खुलुमबाय आं गबिन बाग्लारि गासै प्रान 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंथ'यो मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय गेरुवायाव ओरैबायदि सासे सुबुंनि खाथियाव जाय सासे सुबुङा लाइमोन बैसोआवनो थुनलाइ सोरजिनानै आबै आबौ आरो आं होननाय खन्थाइ लाइसि दिहुननानै बिथाङा भारतनि जौसिन थुनलाइयारि फसंथान साहित्य एकाडेमिनिफ्राय इयुथ बान्था मोननो हानाय बिथाङानो जादों निउटन के बसुमतारी। दायो बिथांजों दान्दिसे मोगा मोगि हाबाफारि लानानै माखासे खोथा मिथिनो नाजागोन। ओंखायनो बिथांनिसिम साबायखर बावबाय आरो जोंनि हाबाफारिखौ जागायजेननि बिथांनि सिनायथिजों बरायबाय सार। खुलुमबाय। प्राइम 24 हेडलाइनसिमबो आंनि साबायखर बावहरबाय। आच्चा सार, गिबियावनो नोंथांनि जिथुनाखि दिनैनि बे स्टेजाव सहैबाय बेवहाय नोंथाङा माबायदि सान्थौ फैदों गावनि गोसोआवहाय, माबायदि सान्थौ, बे सान्थौखौ रायजो राजानो सिगाङाव मा होनना फोरमायनो नागिरदों? 2020 मायथाइनि साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थाखौ मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो आं जिहेतु गोबां सम खन्थाइजोंनो लोब्बा खन्थाइ लिरनानैनो गोबां सम आङो बारहोहरबाय आंनि माबाखौ जिउआव। आरो बे समफोरनि गेजेराव गोबां जायगा बेरायदों, खन्थाइ दोंसे लानानै खन्थाइगिरि जथुमफोराव थाङो, बहाबा बेरायहैयो, माब्लाबा मुहुर्तनि गेजेरावनो सम दिहुननानै खन्थाइजोंनो सम बारहोहरो। बे थारैनो गोजोननाय मोन्दों। आच्चा सार, दानिया नोंथाङा जोंनि बे इयुन जेनेरेसन एबा गोदानै फैबाय थानाय फरायसाफोर आरो बिथांमोननि बिगोमाफोरनिसिम इयुनावहाय नोंथांबायदि साक्सेस जानोबा नोंथांनि स्टेजखौ सहायनो थाखाय माबायदि खामानि मावनांगोन एबा माबायदि गोब्राब नाजानांगोन, बे नाजानायखौ रायजो राजा बा फरायसाफोर आरो बिगोमाफोरनिसिम नोंथाङा मा मेसेज होनो सानो? गिबियावनो आङो बे बान्थाखौ मोननाया ओरैबायदि, माब्लाबाबो सासे लिरगिरिया बान्थाखौ लुबैनानै लिरा, गावनि गोसोनि गोजोननायनि थाखायसो थुनलाइ सोरजियो एबा थुनलाइखौ सिबिलाङो। आं गोबां नुयो, नाजानायबो नांगोन, बे खेथ्रआव नाजानाय नांथारगोन। आरो बे बिगोमा होनबा जिहेतु बिमा राव माबानोबा थुनलाइ सोरजिनोबा फरायनाया जोबोद गोनांथार। माबायाव बिमा रावाव फरायनायानो जोबोद गोनांथार। नाथाय आङो गुबुन मोनसे बिजोङाव फरायनायलाय एसे असुबिदा जादोंमोन गेजेर ससेयाव। थेवबो आंनि बिमा रावा जिहेतु बर'खामोन, आङो उनाव बेखौ सोलोंफिननाय जादों। आरो मोनफा मोननै सोदोब मिथियाबा गुबुननिफ्राय आङो मोनदोंमोन आरो एसे सहाय लादोंमोन। बेखिनियानो। सार, नोंथाङा बे जिथुनाखि फरायनाय बिथिङाव बुंबाय, सिगां आसामिस मिडियामाव फरायदोंमोन। इयुनाव नोंथाङा दायो बुंनो थांबा लाइमोन गागि लिरगिरियानो जाहैबाय बर'नि। बेवहाय जिथुनाखि टिउन गारां आसामिसाव जोंनि बर'नि जा हांखो, आसामिसावथ' बे हांखोआ गैया। बेयाव नोंथांनि बेलायाव माबा मोनसे गोनो गोन्थो जादोंमोन नामा खन्थाइ सोरजिनायाव? थारैनो गिबियाव जादोंमोन। गिबि समफोराव आं दाबो गोसोआव दङ। क'क्राझाराव गिबि थांजेननाय समाव, बङाइगाव गिबि थांजेननाय समाव आंनि एसे रायलायनाया जादोंमोन, एसे गोनो गोथो जायोमोन आरो। थेवबो उनाव माबालांबाय, परिबेसानो जिहेतु बर'नि गेजेराव थानाय जाबाय नालाय, बे उनाव माबालांबाय आरो एसे गोरोबनानै थानो नांगौ जाबाय। दा नोंथांनिफ्राय जों मिथि मोनबाय नाजानायानो बयनिख्रुइ देरहासार मोन्थोर, नङा होनबा? नाजायोब्ला बाथ्रायाव दङ, सिगां गोदो बोराइफोरा बुङो ना गोराना बिदै दैयो आरो रुनाय माया रज'यो होननाय बाथ्रा फंसे दं। नोंथांनि बेलायाव दायो बे थोंजोङै नुजाथिफैदों। जेखि जायाथों, नोंथाङा दिनै बर' माहारिनि गेजेरावल' नङा, आसाम एबा भारतनि गेजेराव थरसे अरंबार जोंथि हाथरखि बायदि जोंनानै थासिगोन। बेनिखायनो नोंथांखौ आं बुंनो लुगैयो,
poet is lover माने खन्थाइगिरिया मोजां मोनगिरि जायो दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरो थारैनो खन्थाइयाव गोबां सान्थौ हाबनानै थायो समाजारि एबा माहारिनिबो थायो माब्लाबा मिथिंगानि थायो माब्लाबा गावनि गोसोनि थायो माब्लाबा गोसो थोनायबो हाबनानै थायो बेनि गेजेराव गोबां सान्थौ ज' जानानैसो खन्थाइ जायो आरो खन्थाइया बिदिनो सोरजि जायो आरो बिदिनो सानो आङो खन्थाइगिरि जानोब्ला मोजां मोनगिरि जाथारनांगोन औ थारैनो जायखिजाया मुवाखौनो मोजां मोननो सोलोंनांगोन ओमफ्राय जोङो जिहेतु दा सोदोबखौनो मोजां मोननो सोलोंबाय नालाय सोदोबजोंनो गेलेयो सोदोबजोंनो माब्लाबा बेजोंनो बिदिनो उन्दुलाङो थारैनो बेयो सैथो बाथ्रा सार दानिया नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन नोंथाङा फरायसा समावहाय आरो एलपि स्कुलनिफ्राय गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम माबे माबे फरायसालियाव फरायखो आरो बेवहाय सोर सोर फोरोंगिरिनिफ्राय माब्रै बिहोमा मोनदोंमोन बेनि सोमोन्दै एसे मिथिनो लुबैयो आं गुदि फरायसालिखौ बे न' खाथिनि गामि पात्रबुरि गुदि फरायसालि असमिया मिडियामनिबो फरायदोंमोन ओमफ्राय गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ गेरुवा माबायाव हाइ स्कुलाव फरायदों फरायनाय समावथ' गोबां फोरोंगिरि लोगो मोनदों बिथांमोननि मुंखौ दा मख'जोबनो हानाय नङा गोबाङानो आं जिहेतु 2006 मायथाइनिफ्रायनो दासिम बेसेबांबा गोबाव जाबाय गोसोआव दङ नाथाय साफा सानैनि मुङा दा आंनि सालायाव फैनाय नङा बेनि थाखायनो आङो बयनिखौबो बुंजोबनो हानाय नङा निमाहा बिबाय आरो जेखि जायाथों बिथांमोना नोंखौ आवगायनायावहा माबा मोनसे बिहोमा दंथारोमोन औ सासे फोरोंगिरिनि गोबां बिहोमा थायो आङो गिबिसिन माबा अ आ क ख असमियानि जिहेतु एलपि स्कुलाव आंखौ फोरोंदों बिथांमोना बे निस्सय बे आंनि दा आं जिहेतु दा मोनसे खन्थाइ लिरो गेजेर गेजेर सुंद' सल' लिरो बेनि गुबै जागायजेननायानो अ आनिफ्राय जागायजेनो नङा होमबा ओमफ्राय सोदोब माबोरै दायो बेखौ बिथांमोनानो फोरोंदों आंखौ ABCD माबोरै लिरो A for A B for बल माबोरै लिरो एबा सानखान्थिनि माबाफोरखौ बोरै खालामो बा बिगियानखौ माने गिबिसिन फोरोंनाया बे गेजेर फरायसालियावनो फोरोंदोंमोन थारैनो गोबां बिहोमा दङ बेयो बुंनानै फोजोबनो हाया आरो सासे फोरोंगिरिया गोबां बिहोमा थायो बेनि गेजेराव उन्दै समनि नोंथांनि माबा मोनसे जाथाय बिजाथाय जानाय गोसोआव दङ नामा नोंथां दङब्ला एसे जोंनि बे बिजोंनि गेजेरजों फोरमायनो मोजां उन्दै समाव आङो न'निफ्राय माबासिम 1 किल'मिटार जायो स्कुलसिम आरो गुदि फरायसालिसिम थांनाय समाव आङो जेहेतु थाबायना थाङोमोन नालाय गोबां हान्थिनानै थाङोमोन गोबां जाथाय दङ माब्लाबा अखा हायो माब्लाबा सान्दुं दुङो आरो माब्लाबा बोथोर सोलायबा माब्लाबा फिथाइ थायो माबा लामा लामा बेफोरखौ जालाङोमोन अखा हाबा दाबो गोसोआव दं आङो लामायाव बे अखा हादै माबा थानाया जमा जाना थानाया बेयाव गेलेदों गेजेर गेजेर माबायाबो गस्ला आरो बे गाननाय जोमनायफ्राबो माने लेथ्रा जायोमोन आरो बेफोर बाथ्राया दाबो गोसोआव दं आंनाव उन्दै समनि बेनो बाथ्रामोन आरो बै लेथ्रा जानायखौ बै नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा जिहेतु औ बेखौ नों गावनो सुना लायोमोन ना नोंनि नामा नोंथाया आइयानो सुयोमोन गोबां रायजादोंबो आङो बुजादोंमोन होनबा समाव गोसोआव दङ गोजोननाय थाबाय दायो नोंथांनि बे खन्थाइ बिजाबा आबै आबौ आरो आंनि बायदिब्ला बेवहाय एसे जारिमिनारि सान्थौ हाबना दङ नामा नाथाय आं दिनैसिमबो बिजाबखौ फरायाखै खोनादोंसो आरो बे बिजाबजों लोगोसे नोंथाङा ससियेल मिडियायाव माखासे भाइरेल जादों बुंनो थाङोबा गासै आसामावनो नोंथांखौ मिथिजोब्बाय आरो बिजाबाबो मिथिजाबाय ओंखायनो बे बिजाबनि सिङाव मा दं गोबां रायजो राजाया मिथियाबो जानो हानाय आं ओंखायनो सानना लादों बेवहाय माबा मोनसे जारिमिनारि सान्थौ दङ नोंथाङा मा बुंनो सानो बे बिथिङाव बुंनो थांबा जिहेतु खन्थाइ बिजाबनि मुङानो आबै आबौ आरो आं बेखौ माने मानसिफ्रा जायफोरा फरायाखै आरो फरायै मानसिफ्रा सानो बे जारिमिनारि एबा गोदोनि आबै आबौनि सल' जानो हागौ बिदि सानो नाथाय बिदि नङा आंनि खन्थाइया बे आबै आबौ आरो आं बे आबै आबौनि गोदोनि जिहेतु बे
बे समाजनि बेबस्था एबा बिसोर रायजो जानाया गोदो माबोरैमोन आबाद मावना जायोमोन नङा होमबा आबाद मावोमोन आरो दा जिहेतु आं सोलायनाय दा फैबाय गुस्लायनाय फैबाय मोनसे बेसेबाबा गोबाव फारागथि बे समा आं दायो सोहोराव थायो गारि मथराव गाखोयो एबा माब्लाबा उरां जाहाजाव गाखोयो 5 स्टार हटेलावबो थायो माब्लाबा नाथाय बै एसि रुमाव जे आं थायो एबा एसि रुमाव आङो माब्लाबा दा मावखुलियाबो गेजेर गेजेर एसि रुमाव थायो बे गोदो मिथिंगायाव आबै आबौमोना थायोमोन आरो दा आङो मोनसे जोनथोरनि गेजेराव थायो बे बेसेबांबा गोबां फारागथि दं आरोना गोबां फारागथि दं बेनि थाखायनो बे बिथिंखौ लानानै बेयाव दोंबै दोंबासो खन्थाइ दङ आबै आबौ आरो आं बे बिजाबनि मुंखौ बेनि थाखायसो होनाय जादों आरो बिनि अनगायैबो गोबां सानथौनि खन्थाइ दङ बेयाव मिथिंगायारि दङ बबेबा समाजनि बाथ्रा दङ आरो बिदिनो बे आथिखालनि जिहेतु माबाखौ बे थासारिनि दङ बिदिनो दायो नोंथांनिफ्राय रोखा जाबाय जारिमिनारि सान्थौ गैयाब्लाबो ससे दङ जेरै नोंथां आरो आंजों दा जा परिस्थिति बा जा सिटुएसनाव सोलिना दं बेनि एसे सिगां जेनेबा जोंनि आइ आफा बा आबौ आबैमोननि बिथांमोननि सान्थौ एसे हाबदेरना दङ बेनिखायनो जारिमिनारि गैथाराव बुंनो हाया एसेब्लाबो हाबना दं नङा होनबा जियाखि जायाथों आदसा सार दायो नोंथाङा जोंनि इयुन जेनेरेसन एबा फरायसा फरायसुलि आरो बिगोमाफोरनिसिम नोंथांनि जाफुंसारनायनि सोमोन्दै मा मेसेज हरनो नागिरो बे सोंथिया थारैनो बेसेबा गोथौ बेखौ आङो जाखांफुनाय जि माने गथ' माने माबाफोरखौ फरायसा फरायसुलिफोरनि बाथ्रा सोंदों नङा होमबा बिथांमोनखौ ओरैबादि जिहेतु माने जोंना रावानो बिमा रावखा जोङो गुबुन रावजों मालाबा माने सोलोंथाइ लानांगौ जाबाबो जिहेतु बिमा रावा जोंना एसे उसुबिदा जायो नालाय माने बोरैबा गोमालांनो नागिरो बेनि थाखायनो गुबुन बिजोंजों फरायबाबो गावनि बिमा रावखौ जाहाथे बावनानै थांनाङा सोलोंनांगौ बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम बेनो हांख्रायनो हागोन आरो जाहाथे बिमा रावा थांनानै थायो आरो नोंथांनि बे जाय स्टेज बे स्टेजसिम सहैनो थाखाय माबायदि खामानि मावनांगोन बिथांमोना आरो बेवहाय माबायदि सुबुंजों लोब्बा थानांगोन माबायदिहै आवगायलांनांगोन बेनि सोमोन्दै मा सुबुरुन होनो नागिरो नोंथां थारैनो साननो थाङोब्ला जोङो माब्लाबाबो सासे लिरगिरि जानो होननानै जाया एसे माब्लाबा ओरैबायदि सम फैयो बा समाव अबेबा बाथ्राखौ माब्लाबा जों फोरमायनो सानो नाथाय फोरमायनो हाया ओमफ्राय खन्थाइ एबा जों गावनि लिरनायनि जि माबाजों माने माबाजों आरो बिजोंजों माबानानै जोङो बाथ्राफोर फोरमायनो हायो बे बाथ्राफोरानो आंनि गोसोआव बिदिनो माबाबाय थायोमोन आरो बबेबा बाथ्राखौ जोङो थोंजोङै मानसिनो फोरमायनो हाया नाथाय बे आंनि लिरथिनि गेजेरजों फोरमायनो हायो बेनि थाखायनो जुदि बिथांमोना सोरबाफोर गोसो जे गुदुंबा लिरगिरि जानो गोसोबा माने गिबि बाथ्रायानो जाहैबाय जोङो बिजाब फरायनानै जोङो माबाखौ रावखौ आबुङै सोलोंना लानांगोन सोदोबफोरनि बागै मिथिनांगोन माबोरै जोङो माबाखौ दायो सेन्टेन्स माबोरै दानो नांगौ बा सोदोबफोरखौ माबोरै जों बाहायनो हानांगौ बेफोर बाथ्राखौ एसे सोलोंना लाग्रोबा उन जोलैफोरा थुनलाइ सोरजिनायाव मदद मोनगोन होननानै आं सानो आदसा सार नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राया रोखा जादों दि ओरैनो जों फरायनाय रायथाइ लिरोबा जा सोदोब बाहायो बेजों आरो खन्थाइ लिरनायनि सोदोबजों माबा मोनसे फाराग दङ नामा थारैनो आं फाराग दं होननानै सानो मानोना खन्थाइयाव जोङो सरासनस्रा बाहायबाय थानाय रावखौ बाहायनानैनो बेनि गेजेरजोंनो एसे बेयाव माने गोदान मोनसे सान्थौ माने सोनानै दोननांगौ जायो बेनि थाखायनो माब्लाबा समाव जोङो सोदोबनि बेलायाव जोङो गोबां सोलाय सोल' खालामनांगौ जायो जेरैबादि जोङो थोंजों रायलायनाय बाथ्राया एसे जुदा जायो आरो खन्थाइनि रावा एसे जुदा जायो आदसा सार दायो जों जोबथि लामायाव फैनोसै बेखायनो नोंथांनिफ्राय सिगाङाव स्कुल लाइफनि बाथ्राखौ जों मिथिखाबाय
ओंखायनो दायो नोंथांनि कलेज लाइफनि बाथ्राखौ एसे मिथिनो नाजागोन बे कलेज लाइफआव नोंथाङा माबे माबे कलेजाव फरायखो आरो मा मा बिथिंनिफ्राय डिप्ल'मा एबा टाइटेल मोनखो बेनि सायाव एसे बुंफोरना हो आं माबा ट्रेडिसनेल कर्स होनबा माबासिम गोजौ फरायसालिसिम खिथादोंमोन ओमफ्राय गोजौसिन फरायसालिखौ मरिगाव कलेजाव फरायदों माबायाव 12सिम बेनि उनाव पलिटेकनिकआव माबा मोननाय मा होनो एडमिसन मोननाय लगे लगे जरहाटआव थांदोंमोन आं डिप्ल'मा खालामनो बेयो जोबनाय समाव एसे माने उसुबिदा जानानै माबा मा होनो कमप्लिट जायाखिसै लास्टआव आरो ओमफ्राय बेनि उनाव आङो माबायाव थांदों कलकातायाव थांनानै ओमफ्राय आरो बेनि उनाव बङाइगाव माबायाव खालामदों ITI बे सिभिल इन्जिनियारिंखौनो डिप्ल'मा माबानि ड्राफ्टमेन सिभिल ओमफ्राय बेनि उनाव सिभेटआव माबा लादों आं ट्रेनिं लादों गुवाहाटीनि बे प्लास्टिक इन्जिनियारिं माबायाव बेयाव एसे ट्रेनिं लादों माबानि बे सिभिल इन्जिनियारिंनि माबाखौ जोंथ' माबायावसो बिजाबखौ फरायसो नङा होमबा बे टेकनिकेल माबाखौ आरो ना बे कम्पिउटाराव माबोरै बाहायो बेनि मोनसे एप्लिकेसन थायो अट'केड होननाय बेखौ माबा लादों आरो बेयाव सिभेटआव सार नोंथांनि दानि बा जा थासारि बा नोंथांनि दानि इडुकेसननि सायाव बेसे साक्सेस जाखो जाया बेखौ जों मोनथि मोनबाय दायो फैयै फैयै जोबनायावनो फैबाय नोंथाङा इयुनफोराव बेबायदि थुनलाइखौनो सिबिबाय थागोन ना नोंथांनि केरियाराव आरो माबा मोनसे गुबुन थांखि लागोन इयुनफोराव आरोखि नोंथाङा समाज सिबिगोन राजखान्थियारि बिजोंजों समाज सिबिगोन ना बेबायदियैनो समाज सिबिगोन आं थोंजोङै बुंनो थाङोब्ला राजखान्थियाव बारा गोसो गैखाया आंना आं जिहेतु मा होनो माबाखौनो खन्थाइ बा रायथाइजोंनो आरो सुंद' सल'मा बेफोरजोंनो बांसिन सम बारहोहरो जे मुखुबथिनि गेजेराव जेसे सम मोनो आं थुनलाइजोंनो नांथाबनानै थागोन होननानै उनसिमबो बेखौनो आं सानो आरो जोबनायाव बिथां निउटन के बसुमतारीसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे मोगा मोगि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय सार आंनिफ्रायबो प्राइम 24 हेडलाइन्ससिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय जोंनाव बिदि फैनानै आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों